हेलो खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू द चैनल राजा कुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबावबाय दा जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव ओरै बिटिसि एरियायाव माने बिराद गोदाव सोराव माने फेक निउसआ स्प्रेड जागासिनो दं बिटिसि एरियानि बाहेरायाव जादोंना जायाखै खबर गैया खिन्थु बांसिना बिटिसि एरियायाव जागासिनो दं माने नोंथांमोना माबायदिखौ मा होनो बिसास खालामनानै बायदिसिना खामानि मावो बिराद लाजिनांथाव बाथ्रा दै बेफोरबायदि खामानिया जोंनि गेजेराव बायदिसिना खोमसि फोथायनाया जोंनि बिटिसि एरियायाव जागासिनो दं कर'ना भाइरासखौ लानानै बायदिसिना माखौबा जाबा माबा जायो होननानै दाख्लिनिफ्राय आं मैया मोनानिफ्रायनो दाख्लि गोदाव सोराव बिराद निउस खोनागासिनो दं दा नोंथांमोना बिदि जानो नाङा आं बेखौनो बुंनो लुबैदों आरो नै मैया दाख्लि बे सापातनि बायदिसिनानि दावराव जादों मोनायावनो हर गेजेराव रोंलायनाय बायदिसिना बबेनिफ्राय नोंथांमोना निउसफोरखौ मोनो ओमफ्राय बबे खोथाफोरखौ नोंथांमोना बिसास खालामो बिराद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना बिदि जाय बुस्थुखौ नुयो बे बुस्थुफोरा नंमारगौ ना नंमारा जेन'बा नोंथाङा माबा मोनसे WhatsAppफोराव माबा मोनसे मेसेजफोर मोनोबा बैफोर WhatsAppफोरा मोनसे अथेन्टिक रियेल इनफरमेसन नंगौ ना नङा बेफोरखौ नोंथांमोना नायबिजिरग्रोनांगौ जास्ट नोंथांमोना माखौबा ओरैबायदि मेसेजफोर फैयो जेन'बा बे मेसेजखौ 10 जन मानसिनो फरवार्ड खालामाबा नोंथांनाव माबा मोनसे हेंथा फैगोन जिबनाव न'खराव माबा मोनसे जानो हागौ बेफोरखौ गिनानै मेसेजफोरा अथेन्टिक मेसेज इनफरमेसन नंगौ ना नङा जायखिजाया फरवार्ड खालामलाबायो जों दा बेफोरबायदि जों फरवार्ड खालामलाबायनो नाङा माखासे नङै बुस्थुफोरा फेक निउसफोरा स्प्रेड जायोबा माखासे कन्ट्रल खालामनो हायै कन्डिसन जायो दा बेनि थाखायनो नोंथांमोना जानाखि खोमसि फोथायनाय कर'ना भाइरासनि सायाव लानानै जानला मोनला निउस ओंखारलाबायनाय खोमसि फोथायनायखौ लानानै बायदिसिना बेखौ उमुखौ लों होननानै बायदिसिना फोथायलाबायनायखौ नोंथांमोना बिसास खालामनो नाङा आरो मोनसे मैयासो जाबावदों मैया बेलासियाव एसे खोनाबावदों आं संख्रिनि दावराव जादों ओरै जोंनि एरियायावबो ओरै बिटिसि एरियायाव बबेबा जायगायाव खोनादों आं संख्रिया बन्द' जासिगोन होननानै संख्रि लानानै दखानाव संख्रिखौ सोरबा 10 केजि 20 केजि बायहैनाय संख्रिया बन्द' जासिगोन होननानै संख्रिनि लानानै बायदिसिना दावराव जानानै दं नोंथांमोना बिदि खोमसि फोथायनायखौ लाब्रबलाबायनानै सोरनिबाबा एसे खोनाज्रांनानै थाब बिदि मा होनोमोनलाय नंमारगौ ना नंमारा बे बुस्थुआ अथेन्टिक इनफरमेसन नंगौ ना नङा बे इनफरमेसना सैथो नंगौ ना नङा बेखौ मोजां बिजिरग्रोनांगौ बिनिफ्रायसो खामानि मावनांगौ दा बिदिनो आं बुंनो सानो नोंथांमोना खोमसि फोथायनायनि सायाव लानानै उमुक होननानै नंमारगौ ना नंमारा इनफरमेसना नंमारगौ ना नंमारा बेखौ सानालासिनो खामानि मावनो नाङा होननानै मिजिंथिबाय नोंथांमोनखौ जायखिजाया बायदिसिना अनेक नङै बाङै बुस्थुफोरा स्प्रेड जालाबायो जोंनि गेजेराव दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ सांग्रांथि थानो खावलायनाय जाबाय नंगौ नङा बेखौ नोंथांमोना मोजां बिजिरग्रोनांगौ दा बिनिफ्रायसो खामानिखौ मावनांगौ सोरबा जुदि फनाव ओरै होनानै होनहरबानो दे बे नंगौ बे नङा नोंथांमोना इनफरमेसना राइट इनफरमेसन नंगौ ना नङा बेखौ नायग्रोनांगौ दा जेनेबा खिसि जानो थिनबा नोंथांमोना फनाव ओरै खिसि जाबा माबा मोनसे मुलिया बेरामा हामो होननानै खिसि जानो थिनबा नोंथांमोना खिसि जाजोबगोन नामा दा मोनायावनो गेजेरावनो बेबायदि नुयो जोंनि गेजेराव बै मोनसे थाख्लायनि डायलगखौसो होननो गोसो जाबाय आं बे खोथाखौ खोनानायनि सिगां मानो थैयाखै होननाया दा बेनि थाखायनो आं बुंनो सानो नोंथांमोना खोमसि फोथायनायाव गोजावनो नाङा माबा मोनसे इनफरमेसन मोनोब्ला बायदिसिना मेसेजजों बा कलजों माबा मोनसे इनफरमेसन मोनोब्ला बे इनफरमेसना नंमारगौ ना नंमारा रियेल नंमारगौ ना नंमारा आरो बै जायनोखि खिथाग्रा बे मानसिया सैथो खोथा बुंमारदों ना बुंमाराखै बे मानसिया बेनि सायावहाय मोजां नलेज दङ ना नङा बिनि सायाव मोजां इनफरमेसन बुथुमखौ लाग्रोनानैसो नोंथांमोना खामानि मावनांगौ आरो नङै बाङै बायदिसिना नोंथांमोना फेक निउसफोरखौ स्प्रेड खालामनो नाङा बायदिसिना संख्रि बन्द' जानायनि मैया दाख्लि दावराव जाबायमोन ओरै मैया दसेनो दखानाव संख्रि मोनबावलामोन बेबायदि कन्डिसन जादों दा ओंखायनो नोंथांखौ आं बुंनो सानो बायदिसिना नङै बाङै खोथाफोरखौ लानानै नोंथांमोना बाराद्राय सिरियास जानो नाङा बेबायदि मोजां नंमारगौ ना नंमारा बेखौ मोजां इनफरमेसन लाग्रो आरो आं बेखौ बुंनो सानदों दा कर'ना भाइरासनि सायावहाय नोंथांमोना अननानै जायफोरनाखि बिथांमोना डक्टर बिथांमोना जुदि नायदोंब्ला बर'नि डक्टर बिथांमोना नायदोंब्ला अननानै कर'ना भाइरासनि सायाव लानानै मोनसे भिडिअ खालामनानै जेनेबा ससियेल मिडियाआव आपल'ड खालाम आरो नोंथांमोना जुदि हेल्प नांगौबा ओरै क'क्राझार एरियायाव नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो गुबुन जायगाफोरावबो नोंथांमोननि न'खरनि सोरबा बर' डक्टर दङब्ला अननानै बर' रावजोंनो भिडिअ खालामनानै कर'ना भाइरासनि सायावहाय मारै सांग्रांथि थानांगौ मारै बिनि सोमोन्दै अननानै नोंथांमोना भिडिअ खालामनानै ससियेल मिडियाआव आपल'ड खालाम जाहाथे जोंनि बर'फोरा सांग्रांथि थानो हायो दा बैफोर इनफरमेसनखौ रियेल अथेन्टिक इनफरमेसनखौ डक्टरासो होनो हायो
दा बाहाय जों इउटुबारफोरा जों गोबां बायदिसिना वेबसाइट वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन सोरबा डक्टरफोरनिफ्राय सोंनानैसो जों नलेजखौ बुथुमनांगौ गोनां जायो दा बिनि थाखायनो रियेल डक्टरा जुदि बिनि सायाव भिडिअ खालामोबा साबसिन जागोन बेखौ आं सानो दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सोरबा न'खर जाथि खुरमा बर' डक्टर दङब्ला अननानै भिडिअ खालाम नोंथांमोननि सोरबा जाय नोंथांमोना नुदों आरो नोंथांमोना डक्टरानो सोरबा नुदोंबा नोंथांमोना अननानै भिडिअ खालाम आसा खालामो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै नोंथांमोना खोमसि फोथायनायनि सायाव गोजावनो नाङा बायदिसिना इनफरमेसनफोर मोनदोंब्लानो ओरै खालामनांगौ होनबा नोंथांमोना थाब एक्सन लानो नाङा नंमारगोन ना नंमारा बे बुस्थुआ बेखौ मोजां डिटेल्स इनफरमेसन रिसार्च खालामग्रोनांगौ आं दिनै भिडिअखौ बाहायनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना जुदि आंखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो नोंथांमोना आंखौ फेसबुक आरो इन्सटाग्रामाव फल' खालामाखैबा फल' खालामनो हागोन गाहायाव लिंक इन दा डिसक्रिपसन बिल' दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों मोननिसिमबो बाय बाय आसा खालामो नोंथांमोना गावखौनो साब सिखोन सांग्रांथि लाखिगोन होननानै आं मिजिंथिबाय